हेलौ लोगोफोर, गोबावनि उनाव नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे आपडेट भिडिअआनो जादों सिबि सिने प्रडाक्शन इउटुब चेनेलाव बावैसो सिगाङाव मोनसे जोबोरैनो मुहिनि गोनां मिउजिक भिडिअ रिलिज जालांदों। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों गोसोनि दन्दर आरो बे मिउजिक भिडिअआव जों गोबाव समनि उनाव सोरां नार्जारी बिथांखौ मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोन्दों आरो सोरां नार्जारीजों लोगोसे फाव खालामफादों सान्द्रिका बसुमतारी बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों जों बयनिबो फेभरेट मेथाइ खनगिरि सोमखोर दैमारी बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्टजों लोगोसे डिरेक्सनखौ खालामदों धन ब्रह्म बिथाङा। धन ब्रह्म बिथाङाबो गोबाव समनि उनाव मिउजिक भिडिअआव डिरेक्सन होफिनदों। बिथांनि मुंदांखा डिरेक्सन खालामनाय मिउजिक भिडिअफोरा जादोंमोन दावहारु, हायना सना, आगान आरो बायदि बायदि। बिथाङाबो बे मिउजिक भिडिअजों कामबेक जाफिनबाय। नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो सिनायखायो जानांगौ। बे मिउजिक भिडिअआव सोरां नार्जारी आरो सान्द्रिका बसुमतारी बिथांमोना सानैजों गिबि खेब फाव खालामजेनदों। अब्लाबो जोबोरैनो गोसो बोनो हाथाव जादों। नोंथांमोना दासिमबो नायथ'वाखैब्ला थांनानै नायहैदो।